1 2 1 2 1 2 huh every day sana şey Anglishman bir Anglishman mana जाखो नों बुलाय नामा जों बेटा बुलाय नामा औ ये बेटा Swrang जाव नों बेटा जाला बिनो सुनो रोङा हगारबाय आं नोंखौ मोजां खनसेखौ हगारबाय न'आव थांनानै सोलोंहैदो ओरै सोलोंनांबाय बिलुनखौ फुनबाय 1 2 3 आंनाव फिसा जाबाय न'आव थांनानै मोजां सोलोंहै खनसे ट्राइ खालामलाय बरिया दे मोजां सोलोंहै दे औ दे खामानि खेबाय थिंगोमा